हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै लोगोसे आसा खालामनाय थाबावो सोरबाफोर आंनि भिडिअआव गोदान हाबनानै नायदोंबा नोंसोरबो अननानै साबस्क्राइब खालामलायनानै होबानो जाबाय गावजों गाव ओमफ्राय आंबो दिनैहाय आंनि भिडिअआव मा देखायलांनो हायो एसे देखायलांनो नाजानोसै बिदिबा थ'दो नोंसोरबो आंजों लोगोसे आंनि भिडिअआव फैफादो एसे आंहा मोनना मोनाथाय बेरे फिंजारि ना गुरनो ओंखारलायबाय नै लोगोफोर नाया जि बुरजा मोनबोबाय आङो नाय बेनो जाबाय नाया सिंखावरि मासे मोनलायलायदोंमोन आङो नै दैयाबो देद्रायो फावनासो नागिरदोंमोन आं फावना नायानो गैया साला साम'आ खिन्थु देग्लाय जि दं नै है दैयाव गारफिनदों गैया बाथोन देनानै जाथारगोन बेखौ एथ' खस्थ' गुरनाय बानलु 10 थानोसै दा नायबानो जाबाय लोगोफ्रा बेखौनो जागोन आं एम्बुलुद सेम्बुलुद जाजोबगोनसो आं रागा जोंबा सोरनि ना गुरनाया बिदि जाखो दस्रा बोसोराव दा बादिबा नायानो लाख' हाया जि ना मोनो आङो गुरनानै फावना देग्लाय ना फावनायाबो गैबावा साला मोजां जात नङालै ना खमनथार गिदिर थाइगिरजों माखा जानोसै लोगोफोर गेजेराव हाब्राम खालामबाय नङाबा रस गनाय नङाना रेडि जाबाय आंना थाइगिर ओंख्रिया जि गोथाव जाखाबायदां नै लोगोफोर ओंखाम जानोसैलाय मादैया नाखौ मनखाजों थाइगिरजों जि गोथाव मोनो आङो बानलु गोरान लाबाय दहाय ना बुरजा मोननाया बेखौ बाथोन दाख्लैनि फावना हनाय एसे दंदेरखायोमोन ना बेजों लागायना बाथोन देबाय ओमफ्राय नै पटल भिन्दि बेनोसै जानोसै थाइगिर मानसिफ्रा मोरै संनानै जायो खिन्थु आं थाइगिरखौ बिदि गिदिर हानासो थाइगिरानो स्निल' बेनो 15 थाखानो गोथाव सोराव होनखायो ओमफ्राय सासे मानसिनाव लानानै फैबाय जों 10 थाखानि नाखौ मोनखारा दावलायनाय लकेलसोमोन लोगोफोर साला नाखौ जाजाया गिनांसिगौ माथो बेमार जायोनो थाइगिर ओंख्रिखौ जि गोथाव मोनो बिदि हानहर जानाय नेम गैथारालाय प्लेट लानो आं
산치 많더라. थाइगिरखौ जानोबा दाबादि गोरलैयावनो जानांगौ गोथाव मोनजायो बारा गोखैबो जाया मोजां जागोन आं बांद्राय गोरान एवा थाइगिरजों नाफोरखौ एसे आदा मराल' एवो रसखौनो नागिरा फाखांखां मोनजायो ओंख्रिखौ गाव गावबागावसो बेफोरो सोरबाबा ख्रां ख्रां एवाबा मोजां मोना आंहा खिन्थु हाफ एसेल' एवो जा मेजेमदों नै मेजेमजोब ओइ मा नों एफा गिदिर नाखौ जाजोबनो हागोन बिदिनो आंनो ओंखाम एसे नांबावगौमोनलै सोरबा अनोबा होफैलाय खुस्लियाव एसेल' गोखै जाबा ओंखामखौ एसे बुरजा जानांगौ जाबाय आइ बुरजा जाबाय जाबाय मोजां मोनना होदेरनाय जाखो नामा फैबाय खममोनथार दा दखानाव ओंखाम उखैदों माबा उखैदों होनबा गावहा खोनासंबा थानोसै आरो बेखायनो एसे रोंबावबाय नोंगौ लोगोफोरजोंसो थालल'ला गोखै ओंख्रि जाबा ओंखामखौ एसे बांसिन जानांगौ थाब हजम जायोना बिराद खालेब खेलेब जायो ना फिसाजोआ जानो हायो जालायो आं सोंहरबा ओमफ्राय नाहा खावसेल' मावजिनो जाखांनानै आंनोसो होफैजोबबाय ओमफ्राय आंहा बेखौ जाजोबनांगौ आरो उदैयानो जिजोबसिगोनसो बेखौ जाजोबनांगौ आंबो खमन काटखौ गोथाव मोनो जानो हाखाथारा बियो नाखौनो